रन्जन दैमारिया बहा थायो, मा डकुमेन्ट्सजों थायो, बबे इलाकायाव थायो, बिथांनो बबे एकाउन्टआव फैसा ट्रेन्सफार खालामहरो, बेफोर सोर मिथियोमोन? बर' हारिया जिबौनि आखु लाना दङ। सासे संगठननि नेताया बिदि सरकारजों एरेस्ट खालामजानायखौ जों नुनो मोनाखै। सोमोनाङो आरोना जोंनिया बर'निया रन्जन दैमारिया एनडिएफबिआ बोरै हमजाखो। बर'नि जारिमिनखौ मोजां मोनग्रा नायगिरि नोंथांमोन, नै बर' हिस्ट्रिया दायो फार्म हाउसाव दसे गोलांनानै दङ। गरम बोथोर मेंसोगारदों खामानि मावनाया। दसे दान्दिसे जिरायनायाव जेनेबा आं माखासे बर'नि जारिमिनखौ नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों। रन्जन दैमारि सारा मानो हमजाखो, बोरैहाय हमजाखो, बे मोनसे जोंनियाव सोंलु सिखारो नङा होमबा? साननानै नाय जेनेबा आसाम, जोंनि आसामाव बेसेबां उग्रपन्थी टीम दङ। एक नम्बराव आल्फा, सेकेन्डआव एनडिएफबिमोन, बेनिफ्राय डिमासाफोरनि दङ डिएनएलए, कार्बिफोरनि दङ केएलअ बायदि बायदि नङा होमबा? बिसोरनि माखासे आफादफोरनि नेताफोरा सासेबो दासिमबो हमजायाखै। फरेस्ट बरुवाखौनो होन, दाबो हमजायाखै। आरो बिथाङा बहा थायो बेखौबो मिथिलायो, बबे हादराव थायो बेखौबो मिथियो, अब्लाबो हमजायाखै। जेसेबांनिखि जोंनि नर्थ इस्टआव बिदि संगठनफोर दङ, बे संगठनफोरनि नेताफोरा सासेबो हमजायाखै। गावनो गाव फैनानै आखाइ दैखांनाय बा एकर्ड खालायनाय बेफोरखौ जों नुनो मोनदों। खिन्थु सासे संगठननि नेताया बिदि सरकारजों एरेस्ट खालामजानायखौ जों नुनो मोनाखै। सोमोनाङो आरोना जोंनिया बर'निया रन्जन दैमारिया एनडिएफबिआ बोरै हमजाखो, बांलादेशनिफ्राय बोरै हमना लाबोजाखो। बे मोनसे जोंनि बर'फोरनि गेजेराव सोंलु दङ। बे सोंलुनि फिननाया रायजोफोरा दाबो मोनाखै नङा होमबा? आं बुंनो लुगैदों, बर' हारिया जिबौनि आखु लाना दङ। जिबौखौ नाय, जिबौआ अनेक रोखोमनि जिबौ दं आरो बिसोर गावसोर मिलायलाया। जिबौआ गावजों गाव मिलायलाया, हारि मोनसेनिबाबो मिलायलाया। गिदिरब्लानो गिदिरजों जिबौजों जिबौ लोगो मोनलायबानो समायसाया जायो आरो। जायानो एसे गिदिर बेनि फिसाखौ फेजेननानै जागोन। फिथिगमाबो दस्रा जिबौखौ जायो, आरो फिथिगमा जि जिबौखौ जायो बे जिबौआबो गिदिरबानो फिथिगमखौबो जायो। बेबायदि आरोना जिबौनि आखुआ। थिग बेदिनो जों बर'फ्राबो जिबौनि आखु लाना दङ। जों जारिमिनखौ गोसोखांहरोब्ला जों मिथिनो मोनो दैमालु जोहोलाव बिथांमोननि समनि जारिमिनखौ। बिथांमोननि समनिफ्रायबो बर'जों बर'नो फोजोबस्रांलायबोनाया जादोंमोन आरो। दा आं बेखौनो बुंनो नागिरदों, रन्जन दैमारिया बांलादेशआव थायो। सरकारा रन्जन दैमारिनि जिथु भिजा पासपर्ट बाहाराव थानोब्ला नांगौ, बेफोरखौ बोरै मोनखो? बे एसे सानथावना बाथ्रा नङा होमबा? रन्जन दैमारि हमजानाया जाबाय एनडिएफबिआ जेब्ला खावनै जायो, बेनि उनाव रन्जन दैमारिया एरेस्ट जादोंमोन। मानो एरेस्ट जाखो? खारन जोंनियाव खावनै जाबाय, एना एनिया सोलिबाय, नायनो बारलायनाय सोलिबाय नङा होमबा? जुदि बिदा फंबायनो जुदि नांज्लायनाया जायोबा, एना एनिया जायोबा, होमबा बिदा फंबायनि समायसाखौ सानैबो बुजिलायखायो, सानैनि समायसाखौ सानैबो नुहुरलायखायो। दा एनडिएफबिनि गेजेरावबो बिदिनो जाना थांबाय। रन्जन दैमारिया हमजानो गोनां जाबाय। रन्जन दैमारिया मा पासपर्टआव, मा मुङाव भिजा पासपर्ट खुलिनानै थादोंमोन, बबे जायगायाव थादोंमोन, बेखौ गुबुना मिथियामोन, जोंनि एनडिएफबिआनो मिथियोमोन। जिबौआसो जिबौनि आथिंखौ नुयोनो, आरो सिखावखौ सिखावासो सिनायोनो। बेबायदि आरो बाथ्राया। दायो
जोंनि मानसियानो सरकारनो डिटेल्सखौ होदों रन्जन दैमारिया मबे मुंजों जेनेबा बहा थायो बेखौ जोंनि मानसियानो होदों बेखायनो रन्जन दैमारिया एरेस्ट जादों बेनो जोंनि जिबौनि आखुआ जों गावजों गावनो नायलायनो हायो रन्जन दैमारिखौ बोरै हमनो हाखो बे मोनसे सोंलुआ सिखारो नङा होमबा खिन्थु बे सोंलुनि फिननाया जाबाय जों गावनो गाव एना एनिनि थाखाय जादों रन्जन दैमारिया बहा थायो मा डकुमेन्टसजों थायो मबे इलाकायाव थायो बिथांनो मबे एकाउन्टाव फैसा ट्रेन्सफार खालामहरो बेफोर सोर मिथियोमोन सिखावदों सिखाव नङा होमबा सिखावानो सासे पुलिसजों थांबाय आरो हमबाय थिग बेबायदि आरो लोगोखौ सिखावानो हमबाय बेबायदि जादों रन्जन दैमारिनि जिथु एरेस्ट जानाय नोंथांमोना बुजिदों जानांगौ नङा होमबा रन्जन दैमारिनि एरेस्ट जानायनि जाहोना दिनैसिम ससियेल मिडियाफोराव फैयाखै बा मोगथाङाव फैयाखै बोरै हमनो हाखो बेनि खुनु माबा गैया दायो बे हमजानाय जाहोना जाबाय जों बर'जों बर' रन्जन दैमारिखौबो पुलिसनो गथायना लानाय जादों स' लोगोफोर नै दान्दिसे समाव बेखिनि खेंफोरथिखौ होबाय